आंखौ नोंनि बिदि हाब्रु फोनलायनाङाब्रा मानो बाराद्राय देखायनाय जाद्रायदो हाम खुदगाब जाख्लायनो मोनला ब्र एक्सट्रा वा दिनै बिराद हेन्डसाम जानानै दं वाव बे माखो भिडिअ लाफैनो मोनखैयोलाय Kurunde. Mawa danga malain sayaw zagraya. Malain sayaw danga. Hey लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो भिडिअ लाबोदों मानो होनोब्ला गांगाथफाया से आंखौसो उल्था प्रेंक बानायबाय थायो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गांगाथफाखौ प्रेंक खालामनो सेस्था खालामगोन प्रेंकआनो जागोन आं माबा मोनसे खालामगोन दे नोंथांमोना आंजों लोगोसे थुफावबाय थादो जिखि जाया फार्स्टआवनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय नोंथांमोना जाय आंखौ नायनो मोजां मोनो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था दायो आं बिथांखौ एसे प्रेंक खालामनो नागिरदों मानो होनोब्ला सानसावनो डान्स मारिनांगौ ओरैबादि अखा हादोंना ओमफ्राय अखा हानायनि माबायावनो आङो बेयाव फैखोमादों बैथ' जोंनि रुम ना लोगोफोर ओमफ्राय ना एसे जानगाराव दंफैयो आङो ओमफ्राय अखा हादों नालाय बाहेराव माने आं इन्ट्र होनो हायाखै बाथरुमावसो फैबावलायदोंब्रा जोंहानि बाथरुम बायला जिलासो बाथरुम खानो हाथ'वाखैनो ओमफ्राय ना दा रायलायनायखौ बेलेगावथ' खोनागोन नालाय आं इयाव फैनानै रायलायदो लोगोफोर ओमफ्राय मानसिया बिराद सेल उन्दुदो दासिमबो उथियाखै आरोना गुबुन दिनाथ' आं बेखौ होखाङोमोन फोजायोमोन ओमफ्राय दिनै आं फोजायाखै मानो होनोब्ला दे नायथारनि आङो नोङो खैथा बाजियाव उथियो होननानै खिन्थु दा 9टानि बारलायलांबाय थेवब्लाबो दाबो उथियाखै मानसिया मिथिगोन ना बे सानसावनो आं बेखौ मा खालामगोन नोंथांमोना थौफावबाय थादो बिराद अखा हादो आरो अखा हागासिनो नै सिलुं सिला बेबायदि बोथोराव माने मा होनबावगोन खामानि दामानिथ' मावजाखायानो थेवब्लाबो जों हिनजाव मानसिया ओंखाम ओंख्रि संनांगौ आरोना खारग'आ सेस्लामाखा स्रि स्राय जाजोब्बाय बाबायाबो खामानियाव थांबाय आइयाबो खामानियाव थांबाय लोगोफोर दा आङो थांगासिनो दं गांगाथफानि रुमाव गांगाथफाया माबायदि जाना दं नोंथांमोना आंजों लोगोसे थौफाबाय थादो जागारनाया इनो जागारनाय जानोल' रोंगो सोंनोबो रोङा एख' गैया नुदोना लोगोफोर इमान बायदि उन्दुयो लोगोफोर इमान बायदि उन्दुयो मिथिगोन ना माने पेट गैया फुट गैया बेसेबा उन्दुखादों मानसिया दा आङो मैयाथ' लाइभ भिडिअ फैदोंमोन ना लाइभ भिडिअ फैनायाव सोरबा होनहरदो आरोना आब' नोंखौथ' गांगाथफाया उन्दुनायावनो आखिजोबना दोन्दोंमोन सानसे दिना आङो सानसुआव ओरैबादि उन्दुदोंमोन बे टाइमाव इयो आंखौ आखिजोबना दोनदो आरोना दा आंथ' बांद्राय एसेबां माने प्रेंक खालामनो रोङा थेवब्लाबो आङो
नाजानि लोगोफोर नाजानि हायोना हाया रागा जोंखागोन आं जेरै फुवायो आंजों नांलायो दाखालि बावै माने नै बेयाव फुल फांसे दंमोन ना बे फुलखौ दानस'नायनि ओरैबादि नांलायदो आं दैयो माने सब खोथायावनो नांलायखायो दाबो नांलायगोन आं मिथिखागौ गेरेन्टि थेवब्लाबो आङो नांलायबाबो फ्रें फ्रें होनबाथाय एसे खामायनोबो हागौ ओइ नोंहानि मालिकखौ आखिजोबना दोननांदो आङो सिरि सिरि था
लोगोफोर बोरैबा माबादों खर'सेयाव आगिनायाव बोरैबा नुना थादों अयथासारसो एसे थर मोनां जाबाय थादों मानसिया आखिबावनो बेलेग कालार होनोब्ला बेलेग कालार लिपस्टिक Jadi betul bisnya gabai tapi mama bisnya gamna ada. समझ रहे हो Sari मोनबाय बेथो मा जागोन ना सारि मोनबालाय कमप्लिट जानाय नङा सं आयो बेलेग कालार होनो नागिरलायबाय आं सारि मोनाखै गैला नांला जोब्बाय गैला मा दाबुचिया मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस खैथा जाखो बायदि मोनदों नोंलाय उथिदो जाबाय 8टा
Thôi. ओंख्रिया आलु बाथोनसोलै अय नायनो बा आंखौसो लुज खालामोलै माबाव मानसिया माने माबायदिथार लेबाव फोनलाजोब्बाय मा सारि मोनबाय मानसिया मा रिएक्सन जायो आं मा होनबावनो नागिरबाय आखिनो बहायासै आङो ओमफ्राय उथिला नामा नोंलाय उथिला वा दिनै बिराद हेन्डसाम जानानै दं वाव बे माखौ भिडिअ लाफैनो मोनखैयोलाय आं माथो जाखो भिडिअ लानो मोना भिडिअ लानो मोना आरो सैमाया गाबबाय दं आं आदार होआखै नोंसोरसो खालामनो गोनां आदारखौ होखाया ना ओमफ्राय उन्दुनोनो हाया नामा लाबाय माथो जाखो लाबाय माथो जाखो दे ब्र वाव वाव भेरि डेन्जारास गांगा दुप्पा नै लोगोफोर गांगा दुप्पाया दासो सिखारदो दासो ए अखा हानायखौ दासो नुबाय मेक्स नोंहानो लोगोआयनो नोंहानो लोगोआ दासो उथिदो ओंखामखौ बि ना ओंखामखौ बि मा मोनदोलै मा जायो दे भिडिअ बानायबाय आरोलै ओरैनो सर्टस होनो नागिरदां इनो बा इनो खुलाबगोन बाबो इनो खुलाबगोन मायदि गाखोलायदो थांजोब्बाय गासिबो हारायाव 10ता बाजिबाय दासो उथिनो टाइम मोनद' उन्दुलांदोलै आङो टाइमा गावखौ दंबायो र' हाला अरगोन फिनो ओंखारदों नामा दुगैनो नागिरदो मा मोनबाय दङ मा जायो भिडिअ बानायबालाय अखा सिगारदो अखा माथो खालामनांगौ अखानायखौलाय लोगोफोर भिडिअ बानायनोब्रा दैथो खालायलायना बे आं माखासेनो हाय लोगोफोर दिनै बेसेबा अखा हागासिनो नै गांगा टप्पाजों आंजों नै गांगा टप्पाया दासो सिखारदो लोगोफोर हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं आप चूतिया हैं दासो गुमायगारद्राया मावा दाङा मालायनि सायाव जाग्राया मालायनि सायाव दाङा मालायनि सायाव दाङा मालायनि सायाव दाङा सोरबालाय नंगौ नामा Mang người đó mà chụp sao Mang người đó mà nó sao vậy Max Đừng có cái tin gì đó terlihat Ma bring the life friend bring Rinde Kan bani मा खालामना दोनदों आंखो बिदि खालामलायनांगौ नामा
बोरै मोनदो दा नोंनि जि बोरै मोनदो नेक्स्ट खालामनायनांगोन नामा नोंनि जि बोरै मोनदो नों आं खालामगोन ना खालामाखै बुंबा হে ভগবান बा इमान आखिदो आंखो इमान आखिदो थेवबो एसेबो थरगैबाव आङो दा नोंनि जि बोरै मोनदो हो हाबोन लाजानानै नोंनि जि बोरै मोनदो दा नोंखौथ' आं आखिदोसो नों आंखौ मानो इदि खालामलागा सैमाया गिदिर मालायनो नेक्स्ट नांखायोलै बोरैबा हरगोन नोङो नेक्स्ट आंखो मा खालामदो नाय इनो नै खालै बोरैबा हरगोन खाये इनो खा hey hey थौ दा बोरै मोनदो अ गावखौ बानायबाथाय रागा ओमफ्राय मालाया बानायबाथाय गावआ मा नोंखौ सिनायाखै मिथिबाय ओइ मानो खायाखै नोंखौ हनै बानायनो मानो नागिरदों दा नोंनि जि बानाय जाना बोरै मोनदो हो निजे आब्रु फुनला जाना बोरै मोनदो नोङो इमान बायदि बालो बोरै थर मोनाखै आं मिथिगोना इमान बायदि उन्दुदो अखा हानायदो गुदुं गुदुं इमान उन्दुदो आङो दा नोंनि जि बोरै मोनदो बानाय जानानै हो बानाय जानानै नोंनि जि बोरै माने मोनदो आं नोंखौ हांगारसो फोनदोब्रा माबासो फोनदो आंखौ नोंनि बिदि हाब्रु फोनलायनाङाब्रा मानो बाराद्राय देखायनाय जाद्रायदो हम खुदका हम खुदका Staklein nummer lab wrong extra. Staklein nummer lab wrong extra. Glitterly. Runde. Deh, nanti deh, apa deh? Ayo itu. Ayo. Oh, boleh tuh. Bekau kangen, bekau. Ini mana ini malah kemana ini mana ya? Naik daw, sandung duduk. Naik daw, silakan dulu. Mau ada nengang depan kalah nih. Ada. Nah. Mang kemana pun lagu naik apa tu? Mana pun lagu naik mana pun tu. Kami jadi bilang. Bisa tunggu kam selai mapan. Kam selai. Kat. Kas besi. Dumun lagi bala. Gerumit. Ini aja bro. Nengang kah? Budi mana pun lagu orang. Angkai sang हम belum. खुद का बदला खुद लेना चाहिए Ama खुद का बदलाय ले. Ang nengke prank sih mana? Dia neng ma prank ban udah kalai le. रोङा गारा प्रेंक बानायनो बिदि लोगोफोर Man dah mesti makai mana kau jadi pun lah ngerang pasar. गामसालाय Di mak apa tu beda nengke gara le. गामसालाय Nengke ada gara.